बेखायनो दाखालि बिसोरो एमपि आवबो जेनदों एमएलए आवबो जेनदों आरो जेनबावगोन गोबां बिपिएफ लिडार जोंनाव जइन जानो रायलायगासिनो दं दा बुंथ'वा सम फैबा जों खाम्फा बरगयारि बिथांल' नङा खुलुमबाय मानगोनां नायगिरि नोंथांमोन इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बे खोथाखौ सावरायनो गोनां दङ जे बेनि थाखायनो जे बिपिएफ दोलोआ थांनाय एमपि इलेक्सनाव जेनदों एमएलए बाइ इलेक्सनावबो जेनदों नाथाय आन्दोआव बिनि राजआ मा इउपिपिएलआ हारसिङै ना बिजेपि लोगो लाफादों ना एबसु लोगो लाफादों ना एनडिपि गबिन्द ग्रुप लोगो लाफादों ना बख'नि आदा बख'नि बिथांमोननि लोगो लाफानानैसो गेलेनानै देरहानो हादों बिपिएफजों आरो बेबो बेसेबां भट्सनि डिफारेन्सआव आरो लोगोसे सोर सोर दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव जइन जानो थांगासिनो दं आरो खाम्फानि सायाव बिथां रनजित बसुमतारी सारा मा इनफरमेसन खोन्थादों बेखौ लानानै दिनैनि भिडिअ थुलमुलै सावरायगोन लोगोसे जोबनाय फारसे उइथ प्रुफ आङो हैगासिनो दङ स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथार बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं रनजित बसुमतारी मस्ट पावारफुल इएम अफ बिटिआर बिथां सारा बुंदों हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ मागोना जेनदों थांनाय एमपिआवनो होन एमएलए बाइ इलेक्सनावनो होन नाथाय जेननायनि डिफारेन्सआ बेसेबां भट्सआ बेखौथ' आं जावले जावले बुंनांला नोंथांमोना मिथिखागौ नाथाय बिथांमोनजों सोर सोर लोगो लाफानानै देरहादों बर' हारिनि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिएलजों दं गोमबानो आरो बिनि उनाव दंफायो गबिन्द ग्रुप आदा दानसोरांमोननि ग्रुप दानि बे एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि आदा बख'नि एनएलए बिग ग्रुप बिजेपि दङ हेमन्तआ नामायफैनानै इलेक्सन केम्पेइन खालामबासो स्रां जायो देरहानायनि लामायाव जायो इउपिपिएलआ बे खोथाया आंनि नङा मानगोनां बे एक्टर बेंगलनि एक्टर इएमआ मा नाम उरुप कुमार दे बिथां सारानो बुंदों बिजेपि नङाब्ला इउपिपिएलआबो जेबो खामानि गैया होननानै अब्ला सोर सोर लोगो लाफादों नायदो बिजेपि एबसु एनडिपि ग्रुप आरो एनएलए बि ग्रुप आदा बख'नि होमबा बिसोर ज' लोगो नांनानै बिपिएफखौ गाख्रेबथारनो जुजिलायनाय जादोंमोन नारानाथा नाथाय बे मोनब्रै गाहाम लोगो लाबायबा मोनब्रैजोंबोथ' पाब्लिक सापर्ट दङ गैद्राय नङाथ' थाखायो दा होमब्ला देरहानायालाय माथो बेसेबां बोलो नाथाय डिफारेन्सआ बेसेबां आरो सिंगेल गेलेबा बेसेबां मोनगौमोन प्रश्नआ बे फैयो आरो बे खोथाखौनो बिपिएफ दोलोआ 2025 नि बिटिसि इलेक्सनाव देखायनो थांगासिनो दं बिनि फोरमानखौ सिंगेलाव निजा बगैयाखै गेलेयोब्ला दा बेजों लोगोसे सोर सोर दैदेनगिरिफ्रा बिपिएफनि सोर मस्ट सेनियर आरो गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा सोर इउपिपिएलआव फैनो हांखुर जागासिनो दं फैनो नागिरगासिनो दं बिनि लिस्टखौ इएम रनजित बसुमतारी बिथाङा होनो थांगासिनो दं आरो खाम्फा बरगयारिनि सायावबो बिथाङा खुगा खेवदों नाथाय खाम्फा बरगयारिनि ससियेल मिडियायाव बुंनाय खोथाखौ जों मोनोब्ला बा जों ससियेल मिडियायाव खोनानो मोननाय बादिब्ला बिजेपिखौसो रायखांदोंमोन खाम्फा बरगयारिया बिजेपियावसो थांगोन होननानै इउपिपिएलनि खोथाखौथ' बुङाखै आरो जोंना मानगोनां फर्मार चिफ अफ बिटिसि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा होनखांखाबाय जे खाम्फा बरगयारिया बिपिएफआवनो दं आरो बेनि न'आव बिपिएफनि जान्दा फिरफिलायाबो उरायनानै दंगासिनो दं बोख्लायसिगौमोन दा बेखौ लानानैनो बबे एंगेलजों गावसिनि इउपिपिएलआव फैनो जगाजग जागासिनो दं फैनो नागिरगासिनो दं होननानै इएम रनजित बसुमतारी फेरेंगा सारा बुंदों बेखौ नोंथांमोना खुद साननानै खोनासंनानै थारैनो खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव थांमारगोन नामा इएम रनजित बसुमतारी सार बुंनाय बादिब्ला बेखौ खोनासंनानै कमेन्ट हरबानो जाबाय अब्ला खोनासंदो बिथां रनजित बसुमतारी सारा फेरेंगा इएम सारा मा बुंखो खाम्फा बरगयारिनि सायावखौ खोनासंदो माबायदि निष्ठुर गोसोनि मानसिखौ बिटिआर समाजा मालाबाबो नागिरलिया गासैबो जाथि जनगोष्ठीया मोनसे सान्थिनि परिबेस गायसननायजों लोगोसे उदां अख्राङाव उदां बारखौ दिनै बोनो मोन्दों हगारनो मोन्दों गतिके बिदि समाव
गुबुंले बार सोरजिग्रा गुबुंले थासारि सोरजिग्रा हाग्रामाखौ जे समाजा लाबोफिनगोन बे मालाबाबो जाफुङा। दिनैनि जा अन्थाइ खाम्फा गायसननाय गुरखा भबन आरो बेनि कालचारेल स्टाडिनि सायावहाय बियो जोंनि मा होनो जोंनि जा एकर्ड दफाजों सोमोन्दो गोनां। जोंनि थांखिया जादों एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौनो जाफुंहोनायनि खामानि मावनाय। गतिके भारत सरकारा बे बेलायाव जोंखौ आसाम सरकार भारत सरकारा जोंखौ हेफाजाब होगासिनो दङ। बेफोरथ' फिसा फिसा दफासो, गिदिर दफा जोंहा मावबावनो गोनां दंबावो मोननैसो आरो बेबो खोब खम समनि गेजेरावनो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो बेबो जाफुंनो थांगासिनो दङ। गतिके मोनफा मोनफा दफाफोरखौ मावफुंहोनाया जोंनि खामानि बा मावफुंनाया जोंनि खामानि। आसाम एकर्डआ दिनै 30 बोसोर बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जाजोबाखै। नाथाय जोंनि बिटिआर एकर्डआ 4 बोसोरनि गेजेरावनो फ्राय इमप्लिमेन्टेसन जाजोबनायनि लामायाव फैगासिनो दङ। गतिके खामानिफोरखौ जों मावफुंगासिनो दं। हाग्रामायाथ' गोदोनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ, गाबोननो इउपिपिएल सरकारा बायगोन, समफोर बायगोन, थामलिया बायगोन होननानैबो बुंबोगासिनो दङ। गतिके बिनि जा राव, बे रावा बेसेन गैयै मोनसे रावसो। गावनि मानसिफोरखौ थगायनानै, बेहा खुगायावनो थगायग्रा सर' दंखायो नालाय, गतिके बे बाथ्राखौ बियो बुंखागोन। खिन्थु दिनैनि समाजा हाग्रामा बायदि निष्ठुर गोसोनि मानसिखौ बिटिआर समाजा मालाबाबो नागिरलिया। गासैबो जाथि जनगोष्ठीया मोनसे सान्थिनि परिबेस गायसननायजों लोगोसे उदां अख्राङाव उदां बारखौ दिनै बोनो मोन्दों, हगारनो मोन्दों। गतिके बिदि समाव गुबुंले बार सोरजिग्रा गुबुंले थासारि सोरजिग्रा हाग्रामाखौ जे समाजा लाबोफिनगोन बे मालाबाबो जाफुङा। बेखायनो दाखालि बिसोरो एमपिआवबो जेनदों, एमएलएआवबो जेनदों आरो जेनबावगोन। हाग्रामानि अनगायै बिपिएफ होननाय नामथ' गैखाला, धंस'आनो जाजोबखाबाय। गासैबो बिपिएफ लिडारा दिनै इउपिपिएलआव जइन जानो नागिरगासिनो दं। गोबां बिपिएफ लिडार जोंनाव जइन जानो रायज्लायगासिनो दं, जों दा बुंथ'वा, सम फैबा जों बुंगोन। खाम्फा बरगयारि बिथांल' नङा, बेंटलाव बिथांमोननि सेन्ट्रेलनि जा प्रग्राम, बेवहाय 3,500 मानसि गेदारिं जादों। होमब्ला बिसोरनि काउन्सिलनि मोनसे एफा गिदिर जथुमायाव 3,500 मानसि गेदारिं जायोब्ला बिनिख्रुइ लाजिं सिं बाथ्रा मा थाबावनो हानो। खाम्फाल' नङा, गोबां लिडारानो फैयाखै आरो हाजार हाजार बिथांमोननि सापर्टारा दिनै पार्टिखौ नागारनानै इउपिपिएल दलाव हाबफैगासिनो दङ। बिटिसिआव बोरैबा जुदि फैयोब्ला आं बुंगोन, आगोलनि बायदि सासन माने सिथार ग्लुंनाय जागोन, आगोलनि बायदि सासन माने कारापसन जागोन, आगोलनि बायदि सासन माने एन्टि ससियेल एलिमेन्ट जागोन, आगोलनि बायदि सासन माने बिथांमोना 365 दिनाव 365 दिन मेला खुंगोन, आगोलनि बायदि सासन माने ब्लाड सेट जागोन, आगोलनि बायदि सासन माने बर' अनाबर' पलिटिकेल पार्टि सृष्टि जानानै जोंनि गेजेराव सैलाय जागोन, आगोलनि बायदि सासन जागोन माने जोंनि गेजेराव बर'जों बर' ब्लाड सेट जागोन आरो गोबां जागोन। बेखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बे हाग्रामानि मोनसे सिमांखा। खिन्थु आं दहायनो बुंदों, बिटिसिनि 35 लाख रायजो राजाफ्रा दिनै हाग्रामाजों गैया। हाग्रामानि बायदि असान्ति राजा, खोमसिनि राजाजों जोंनि सोरांखौ मोजां मोनग्रा जनसाधारना हाग्रामाखौ मालाबाबो गनायना लाया। अब्ला नोंथांमोना खोनानो मोनबाय। दा अब्ला भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। कमेन्ट्सखौ हरनो दाबावो, जरुर कमेन्ट्सखौ कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। स' थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।